Hello guys, welcome back again. आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय जाबाय। दिनै बैसागुनि फार्स्ट डे ओमफ्राय दा मोसानो थांनो होनना ओंखारदों आरोना। दिनैसो फार्स्ट टाइम ससमा गानदों आरोना। माबोरै नुजुदों ससमायाव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। लाजियो आरोना ससमा गाननो होनबाबो दिनै फार्स्ट टाइम गानदों आरोना समायाबाबो। बोराय बुरि थांनो ओंखारदों आरोना जोंहा माबानि थाखाय बैसागु मोसानो थाखाय बैसागु मागिनो थाखाय बोराय बुरि थांनो ओंखारदों। बाबाया थांनानै बोराय बुरिजोंसो मोसानांगोन ओमफ्राय गाबोननिफ्रायसो लाइमोनजों मोसानाय जागोन माने। दिनै बाबाया थांना थलानो माने बेनि थाखायनो दिनै जोंहा बोराय बुरि थांनांसिगोन माने बोराय बुरि पार्टिदो आरोना। माने बैसागु होननाय लोगो लोगो माने गोसोआव बिराद फुरथि माने बेरखांना फैयो आरोना जोबोद गोजोननाय बेरखांना फैयो। बैसागु होननाय लोगो लोगो गाजा गोमजा खाम जथा माने बैसागु बोथोर होननाय लोगो लोगो माने सोरबा मोसायाबाबो गाव मोसायाबाबो माने सोरनिबा दामनायखौनो खोनानानै माने गुम गुम माने गोसोफोरा मोसानो बेफोरबायदि गोसो जायो माने ना जोबोद फुरथि जायो आरोना जोबोद गोसोखौ मोजां मोनो माने बैसागु बोथोराव। नै ओंखारखांबाय आरोना नोंसोरनि बाजैया। नों मोसानो रोङोना रोङा? आंथ' जोबोद एक्साइटेड आरो बोराय बुरिबाबो आं बिराद मोसागोन माने ना। आंनि फुल लुकखौ नुवाखैना फुल लुकखौ नायनो नै। स' लोगोफोर दा समाबो बारबाय नालाय गोबाव जाबाय समा 12थायानो जाबाय ओमफ्राय दा थांबाय थानोसै जोङो नोंथांमोना नायबाय थादों आरोना भिडिअखौ। मोनफैबाय आरोना फाइनालि मोनफैबाय गामियाव ओमफ्राय बोराय बुरि पार्टिफोरा नै इथिं दङ आरो ओमफ्राय जों इथिं थांनांसिगोन दा ओमफ्राय सेंग्रा सिख्लाफोरा बेयो मोसागासिनो माने। रोङो ना नों मोसानो? 2000 years later. फैबाय नामा? फैनायालाय फैयाखै नायदोसो लेटार माथो नोंना हाथाइमालिथ' गैला सेस फेसबाय नोङो। जोंनाथ' गुफुर खामानि गुफुर स्मार्ट बय जोबोद मोसाबाय आरोना बिराद मोसादो जोंना बिराद मोसादो माने न'खरब्रैयानो जाबाय होमबाबो माने आङो मोसायाखैमोन ना मोसादोंमोन खनसे खननैबाबो बारा प्रेक्टिस गैया नालाय बारा मोसानो हाया आरोना नोंथांमोननि सिगाङाव बारा देखायनो हालिया। ओरैबायदि मोसागोन ना सोरनिबा सिल्लाया गुगानानै बांग्रिं फैनाय बायदि गावस्रा जोबगोन माने बिदि मोसागोन आरोना बे सिख्लाफोरा नै जमा जानानै। बैसागु बोथोर होनबाथ' आरो जोबोद रंजानायनि बोथोरखा बैसागु बोथोरानो माने पुरा रंजानायनि बोथोरखा नालाय ना। ओमफ्राय माने जोंना एसे हारम'निया एसे प्रब्लेम जादोंमोन ना बेनिखायनो एसे नेथ'नोसै हारम'निखौ मोजां बानायनानै लानायनि उनाव बेनि उनाव माम धामाका मोसागोन आरोना। आं मोसानायबा जागोन र'।
बजाओ बजाओ नेक्स्ट रूम देग्लायनि बैसागु बोथोराव माने ओरैबायदि अखा माने ना अबस्था गैला माने नै सन्थाफोरनियालाय नै एसे सन्थाफोरा हाब्रु हाब्रु जाजोबो माने ना मोसादोंमोन आरो ना होमबाबो हाब्रुखौ माने बेफोरबायदि जागोन होनना सानाखैमोन आरो माने बेफोरबायदि हागोन होनना सानाखैमोन माने ओरै आदारानो मोसादोंमोन आदारानो That's